लोगोफोर नै दिनै जोङो माजुलि लक्ष्मी फुजायाव फैबाय आरोना मोनसोम मोनसोम ब्रादार सिंगार फैगोन आरोना सिंगारखौ एसे नायलांनोसै नायनोसै लोगोफोर नायनो फैबाय आरोना ओरैबायदि मानसि आरोना माजुलियाव लोगोफोर उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्डार सिङाव आरोना स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय माबोरै जायो ओमफ्राय भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामबानो आङो खावलायहरनाय थाबाय बयबो आखाइखौ नायगिरि नोंथांमोन गोजोननाय थाबाय आरो जोंहा दङ जन नार्जारि सार भैरबकुन्द ब्लकनि जेनेरेल सेक्रेटारि आरो बिथांमोननि